खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। थुदि बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया मोनाबिलि समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नर्थ इस्टार्न रिजियननि यां मेन ख्रिस्टियान एस'सिएशननि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमहैदों होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि बे यां मेन ख्रिस्टियान एस'सिएशनखौ चेयारमेन हिसाबै मिज'रामनि हेल्थ मिनिस्टार डक्टर लालथां लियाना आरो भाइस चेयारमेन हिसाबै डक्टर आन्ड्रिउ अहट सेमा बिथांमोनहा दैदेनगासिनो दं होनना खौरां मोन्दों। नैथियाव दं दुखुनांथाव खौरां। आसाम गौरव बान्था मोननो हानाय कल्पना बर'आ मैया मोनाबिलि समनि 4 रिंगायाव रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि बिथाङा थांनाय गोलाव सम केन्सार बेरामजों भुगिना दंमोन, नाथाय जोबथारनायाव बिथाङा जिउजों जुजिना मैया मोनाबिलि समनि 4 रिंगायाव बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन मोनहैथों आं इसोरनियाव आरज गाबनाय जाबाय आंनि चेनेलनिफ्राय। थामथियाव दं बाक्सानि मसलपुराव मैया माहारियारि ना फिसिग्रा सान फालिदों। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफोरजों लोगोसे बिटिआरनि बाक्सा जिल्लानि मसलपुराव बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि बानजायनायाव माहारियारि ना फिसिग्रा सानखौ मेहेरगोनां हाबाफारिजों फालिनाय जायो। माहारियारि ना फिसिग्रा सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि गंबा जिल्लानि सा 70 ना फिसिग्रा मुलाम्फायारिफोरनो 20,000 राङारि अनसुंथाइ चेक राननानै होदों बिफाना। बे हाबाफारियावनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, बिटिसिनि सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारी आरो ना फिसिग्रा बिफाननि गुबुन गुबुन बिबानगिरि अफिसारफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ फोरमायदों दि प्रमद बर' दैदेननाय जथाय सरकारा 1000सो ना फिसिग्रा आबादारिफोरनो थाबैनो आइस बक्स आरो साइकेल होगोन होनना बिथाङा बुंबावो। ब्रैथियाव दं मेघालय पुलिसआ शिलंनिफ्राय गुवाहाटी फारसे फैबाय थानाय गंसे गारियाव आबु भास्कर मुंनि सासे सुबुंनिफ्राय गासै 50 लाखसो रांनि 800 ग्राम सना हमदों लोगोसे 27 लाख रां आरो 5 दायनिगिरिफोरखौ हमदों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दं कामरुप जिल्ला पुलिस बिफाननि गोख्रों नायबिजिरनायाव गासै 1 केजि हेर'इन, 5 केजि अपियाम आरो गासै 2304 सो एसपिएस टेब्लेट ड्राग्सफोर गंसे गारिनिफ्राय हमनो मोननाय जादों होनना आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों आसाम पुलिसखौ साबायखर बावदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।